बोरै खर'सेयाव जिबौ थाखो ओमफ्राय खर'सेबो बेसे गिदिर बांद्राय गिदिर नङा इसिल' हाग्रामासो होनदां आइया बोरै न' सिङाव फैखो बै जेनेबा बियो थसौखौबो लालाय थसौखौ बै थसौखौबो ला ए बिदि थांदोंलै बे गियाल'नानो होमबालाय आंबो लानो नोंबो दे केस थाफानोलै ए बुखार खालामदों ओइलाव नै थैलै थैदावबाय हैद मा जिबौ बियो हाग्रामाब्रा फाग्लालै गेम गेलेनायखौल' मुखाथ' बेनो खर' आफाङासो खर' बिसो देब्रा बोख्लायग्रोदो लानजायजों एरख्ल'दो बोख्लायग्रोदोब्रा लानजायजों मोनामलायबाय ओइ र' थैयाखै खर'आ थैयाखैथ' ए बुथारबावनो हाबावदों दे फिथिगम हाग्रामा नङाथ' बियो फैगौमोनलै